खौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। थ' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे दुखुनांथावना खौरां बा बिखा खामथावना सोमोनांथावना मोनसे जाथाय शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ बुजिनो मोनगोन। गथ'नि बार्थडे खुंनो थांनानै बा फिसाजोनि बार्थडे खुंनो थांनानै बिमा बिफाया गावनि गथ'खौनो जिउ फोजोबनानै लाहैबाय। बे जाथाया जादों चिरां बिजनियाव मटारानि तुलनि दैमा होननायाव माने उन्दै हिन्जावसा 4 बोसोरनि गथ'नि बार्थडे दंमोन सानडेखालि। बे सानडेखालि बै दैमायाव बार्थडे खुंनो थांदोंमोन आरो बार्थडे खुंनायनि मुङै बिथांमोना रंजानाय मोनसे एन्जय खालामनो थांदोंमोन। बेवहायनो बै उन्दै हिन्जावसाया 4 बोसोरनि हिन्जावसाया दैयाव गबनानै अबथिरा जिउ गोमानो गोनां जाबाय आरो। दा ओरैबायदि मोनसे दुखुनांथावना बियो आरो ओरैबायदि साननो गोनां। थ' बार्थडेखौ लांगोना बा गावनि न' बा बहाबा मोजां जायगा बेफोरबायदियावसो खुंनांगौबो। दैमा दैसा बेफोरबायदियाव थांनानै बार्थडे खुंहैनाया बे बोरै जाथावना? दा ओरैबायदि माने बे साननो गोनां बाथ्रा जाहैबाय आरो। थ' जियानो जा, बार्थडेखौ लाहैदोंमोनब्लाबो खुंहैदोंमोनब्लाबो बै गथ'खौ माने आन्दाज खालामनांगौमोन कि बिथांमोना रंजानायनि थाखायनो बै गथ'खौ जेबो थाल मोनासै खोमा। बिनि थाखाय बै गथ'आ दैयाव गेलेनायनो 4 बोसोरनिल' नालाय, बेथ' आरो बारा जेबो दै अर जेबो मिथिखाया बेसेबां बैसोनि गथ'फ्रा। 4 बोसोर 3 बोसोर बेफोरबायदि बैसोनि गथ'फ्रा दै अर जेबो मिथिया। दै नुबाय नालाय गथ'आ गेलेनो थांबाय। बै गेलेनो थांनायावनो दैया गोथौ जाहैबाय। दा दैयाव गबबाथ' आरो बे उन्दै गथ'आथ' सिखावनो हाला, गबलांबाय, गोदोलांखाबायानोसो, बोसोमलांखायो ओरैनो। बेबायदि ओरैबायदि दुखुनांथावना। दा नाय, गावनि गथ'नि थाखाय रंजानो थांनानै दैमायाव बार्थडे खालामहैनानै मा मुलाम्फा जाखो? गथ'नि जिउखौ माने अरायनि थाखाय फोजोबना लानाय जाबाय आरो। ओरैबायदि माने दुखुनांथावना।